खैजोमा हाननो थांनो नागिरदों नै आंनि लोगोफोरा साथाम खैजोमा हानग्रा लोगोफोरा दान्दा गोलाव गोलाव लाखाबाय नै दान्दाया माइसे गोलाव गिलु बालु गोन मिथियालै ज' जायो ना मायो आंबो हानग्रासो बाहाग मोनाबाबो नाङाहाय आंनो भिडिअ बानायनोसो फैदों भिडिअ खिनि जाबानो जाबाय आहा हानो रोंलाहाय गगनसो नामा मोखा सोखा हालांगोन बैसागु मोसानांगौआ गैलाहाय मेकआप लानोबो जायगा थायाबाथाय गैला आइ बाल्टी हरला हरला आं हाननो हरलाय हर आं हाननो हर हायोब्रा आं मानो हाया हरलाय नों हमफैल' मबाइलखौ नै खैजोमा हानथारबाय जोंहा प्रेमाया आंनि लोगोआ दांथारबाय मोननैखौबो आयु सिरिजोब्बाय ओइ माबा बनांगौमोन ना बेयाव सिङाव मा गैया ओइ दङ ओइलाय माथो मोनफा मोननै सिरि दङ ओइलाय माथो ओइलाय ओइ गैया माबा बुस्थुआ खासियाबो जाया खासिया मा मोजांसो नुदोंमोन नुनायाथ' दंना गैया ओइलाय माथो दङ फिसा आरो फिसा दङ नै दांथारबाय अरनाया होबाय माला गोलैखो आयै खैजोमा अरनायावलै गाराय जागौलायोहाय आंना मानियाबा बुखाव जालायो ओइलाय दङ दा एसे गिदिरबो दङ नै दङ नोंनिया बिदै दङ नामा आब'नि थाइजौ बिफांनिया थायो दा ने आब'आ हायाखै नै मा नामनो आंनि नामखौनो बावबाय लोंबाय नामा बिलाय दिनैलाय आयु मोनबाय हनै मोनबाय ए दङ आयु नै लोगोफोर जि गिदिर दंखायो बेयावहाय नै आयु अरबाय आंखौ अरबाय आयु अरबाय हाननाल' दोनग्रोनोसै हरा आवलाय फागौमोन जल्दि उठा लासै गोसा दोननाङा गरसेबो सिराखै बायदि जि बरिया हानखादों बियो बरिया मावखायो जोंनि आब'आ देन्जारखा खैजोमा हानायाव बेसां गोजौनिफ्राय हाख्लायदों हाखायो जोंना आब'आ खैजोमा हाननायाव एक्सपार्टखा आखा फाखाखा रोंखायो दानाय लुनाय मोसानायबाबो आगोलाव प्राइज मोनलायलायनायसोनो जोंनि आब'आ मोसानायावबो आयु नै दिंखिया बारिजों लाबाय आंबाबो नुजोबा दान्दायानो जि गोलाव दिंखिया बारियाव गंलायलायना लाबाय आंबाबो नुवा मानसिजों दान्दाजों आइलाय आयु नै जि गोजौआवहाय होबायहाय अरबाय नै थाम्फैयानो खैजोमाया हागोन मोनहास'आनो दां माथो ओइ बिमा रुंजोब्बाय नै रुंजोबनायसो देलाय माबालाय रुंजोब्बाय गैया मासेबो गैया माबाबो गैया ओरैनो खस्थ' हानथारबाय
रुंनायसै खालि सिरियाखै है दङ मा नै होनै दङ औ ओइलाय दङ ओइलाय नुवाखै दङ ए दङ रुंदों फैदो नामा ओइ सासेया लकेसन नेटसो नागिरदों बे खैजोमानि नेट खैजोमाजों रायज्लायनो नागिरदों नामा नोंलाय हाबाखैहाय नै गारजोब्बाय ओइ नै आयौ बिराद गिदिर गिदिर दङ नै बाजैया अरजाजोब्बाय नै अरजाजोब्बाय लिडारा मेन बेनो खैजोमा बुथारग्राया दे नांबाय बोना होदो दे मैदेरनि बोलो आब' बोना होदो दे बोदो आब' मैदेरनि बोलो सानै बोदो दे मैदेरनि बोलो आयु होबाय होनै खैजोमाया नै बायथारसिगोन बोदो आयु थांबायसो दा ओइलाय नै ओइ आब' इथिं आरो नुदों ओइलाय एसांसो सहायाखै मोनसे नै जि जमनानै दंखायो नै अरनो आयौ खैजोमाफोरा अरगोन आं बिसोरखौ फैबाथाय होननानै जमना दङ नै बाजैया अरजादों आयै फैबाय खुसि जाबाय मोननायनि मोनलायबाय मोनसे मोनलायबाय मोनसे आयु नै सिखा लानानै थांथारबाय दानो नै हा बोरो नायनो दंना गैया आयै गबायसो नै गबाय नै गिदिरथारहाय नै जि कितना बड़ा मबाइलजों थाखानानै आं बाहाग लाखाया मबाइलजों थाखानाङा नै खैजोमा बिदैया जि गिदिरखा गिदिरखा जि गिदिरखा आंलाय रोंस्राया आरो मारै खालामगोन हम आं खालामनो हमलाय उदायो ओरै खालाम उदायो आं आइया सोलोंगोन आं सिखांगोन ना एबार थिया सोंदो इदि लाबोदो एखौ दान बाजिनो बेखौ इमोननिखौ दान जेखायखौ बखासलाय बे अरखाबाय जोब्बायबो ओइ नै लदा सिरिबायहाय मोजां आयु अरबाय अरसे अरजानानैबो जागोन आरो नै जि मद' नै खैजोमा बिदैया बिनिया नै थाइजौ बिलाइनिया गथा नै लाय दै गथा गिदिरखा नै गिदिर नै आयौ अरनो मोनगौबा जाखादों बे आंखौ अरबाय लोगोफोर मद' खानै जि मोजां गुफुर सिल औ नै लोगोफोर आङो बे बाल्थिंखौ बिराद खैजोमा दङ नै ओमफ्राय लांना हैनोसै आं बाजैनि हाग्रायावना बिराद अरजाबाय बेसारिया लाबोबायहाय नै 10टा 12टा अरखायो सोमब्र' दैया खम जादों सोमब्रनांगौ बापरे मानसि बिसोरो हो हमफैदों लेट जागोन न' खायो मानबायनाया हमनालाय आं जाबाय आगोलाव आनैजों खस्थ' हानोमोन आङो गिरुवायाव
बिदिनो बासिमोन इमान अरजायोमोन उन्दैयाव आयौ फोर मोनालाय लांबाय होमबाबो नाजागासिनो दं नै आब'आ आरो दंबायो बै न'नि थाइजौ दंफाङाव सानानो नुला नै गैला सानानो गानांगोन नामा कारेन्ट थार नङा थैयो जि लामग्रासो ओइयाव हानगोन दायो नैबासो दांखादों होदो बोनाया फैखासिगोनदां बोनाय सिस्टेमानो जायाखैहाय बोनाया ओइथिं बारदो नङाबा बारदो दान्दाखौ बारहोदो नै लोगोफोर मोनालाय लांबाय खोजोमा बासाया नै गिदिर मानि आरोना गिलिरबो नुदोंहाय आब' सिरिसिगोन एबार होदो बोनानै बिराद गोरा बे दानाया थाइजौना बायथारबाय हनै सिरिबाय हा नंगौना नङा खैजोमायालाय फोरसा फोरसिसो ओमफ्राय र' आं दा एरख'ना नायबासो मिथिसिगोन ओइ दङ माथो बेयाव गिदिर गिदिरनो अ बेयाव दङब्रा हो गिदिर आरो आथिं जाबाय आरोना मोजांसो जायो नै लोगोफोर मोनालाय लांबाय आरोना खैजोमा हाननायखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बोरो गुदिबो मोनला बिजौबो मोनला आब' माबायदि बोरो माबाफोरालाय सेखाखौ हरलाय सिखाखौ लाबोलाय दोनथ'नोसै नै लोगोफोर ना दिनैनि खैजोमा हाननायखौ बेखिनियावनो मोनालायबाय लासै गोसा दोननाङा गरसेबो सिराखै